हेल' आयै दावहारु फिसा नों मानो दाबो फैदिया फिसा आं दहायनिफ्रायनो नोंनाव फन बुबाय थादोंमोन माथो सुइच अफ होनबाय थाया नों थाबैनो फैदो फिसा बिदिनो थाबाय थानोसै नामा नोंसोरो केस खालामनो होनायखौ मानो दाबो खालामदिया बेमारा बिदिजों माबोरै हामनांगौ आरो जुदि नायनो हायाबा न'आव लानानै थांफिनदो फिसाया फैसा लायनो थांदों मेडाम फैगासिनो दं दे थाब खालाम दावहारु फिसा नों थाबैनो फैदो फिसा आयै आंखौ पुलिसफ्रा नंखायनायाव साजायनानै आंखौ लुखावजोबनानै फैबाय आयै मा आं नोंनि फिसा जानानैबो आफानि खैफोदाव जेबो हेफाजाब होनो हायाखै आयै आंखौनो जे निमाहा होदो आंनि फनखौबो आयै पुलिसफ्रा सिनायजाबाय सासे सानैनिफ्रायसो आं बिनानै रायलायजोबदों आं दोनथ'नोसै आयै मा जाखो बिमा मानो गाबदों दावहारु फिसाया मानो सफैयाखिसै दाबो दावहारु फिसाखौ पुलिसफ्रा गानानै लांबाय मा औ बिमा सार जों दावहारुनि बिमा बिफा जों दावहारुखौ नायनो फैदों सार गैया गैया नायनायनि अर्डार गैया नायनो मोना ओंखारलांफिनदो आं आखाइ खबजोबनानै खुलुमो सार अन्नानै जोंनि गथ'खौ नायनो होदो सार आं मा बुंदों खोनायाखै नामा सारा अर्डार होआखै नायनायनि सारनि अर्डार गैयाबा आं देखायनो हाया मिथिया नामा सार नैबेखौ लादो अन्नानै थां दसे नायनानै फै नोंसोराखौ निमाहा होदो पुलिसफ्रा नंखायै फाव फान्दायनानै लकावाव जोबनानै दोनबाय आंखौ गावनि जोनोमगिरि बिफाखौनो आङो जेबो हेफाजाब होनो हायाखिसै नों मानो बिदि बुंदों फिसा आं मिथिगौ नोंनि बे जाथायखौ नों दागाब फिसा नोंहा जेबो दाय गैया नों गाबनो नाङा फिसा नों दुखु दा खालाम ओइ बिसोरखौ सोर सिङाव हाबनो होआ बाहेरायाव दिरुनहर
ओइ थांदो नोंसोर सार आंनि फिसाखौ हगारहरदो आं नोंथांनि सेराव आखाइ खबजबनानै बुंदों फिसाखौ निमाहा होदो निमाहा निमाहा नोंनि नोंसालाय सासे उदखारि देशद्रयि आरो नोंबो गथ' जोनोम होनानै जुनाराखौ फुरदों असी खोथाखौ सानै हयै बाथ्राया बुं आंनि फिसाया उदखारि नङा नोंसो साजायनानै आंनि फिसाखौ उदखारि खालामदों अन डिउटि पुलिस अफिसारखौनो होबालाय अबावदों नों असी हिन्जाव पुलिस नङा गारा आंनि बिसिखौ आखाइ होनो बबे आयेनाव दङ साला आंखौसो आयेन फोरोंलायनो फैबावदों नों ओइ साला साइ मावसि लाजियाखिसै नोङो सासे गावनि बिमा बिफानि समाननि बैसोनि मानसिखौ बिदि आखाइ थिखोना हानजाराव जोबजानाय दोननाय दाउआनो एथ' गरमबाव ओइ बाहेरायाव दिरुन हर बिसिखौ ओइ खाला थांदो आयै थांदो आब' आब' मा जाखो आगै आदा दावहारुखौ पुलिसफ्रा हमना लांबायनो मा नों बेखौ मा बुंलाबायदों मानसिफोरा गामियाव रायलायसो गारदों जुहि आं दा मा खालामबावनो दावहारु बेफोर माबोरै जानो मोनखो नोंनि अनगा आं माबोरै थांनानै थानो आं जेबो दाय मावाखै जुहि पुलिसफ्रासो आंखौ लामा ससेयाव नंखायखौ जौ फानदायनानै लुखाव जोबनानै फैबाय आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन दाना मा जाखो ओइ जुहि नों मानो गाबदों आं थाबैनो गफिनगोन ना नों जेबो सिन्था दाजा नों आंखौ आलाय सिलाय खालामसिगोन दावहारु आं बुंबायना थाब गफिनगोन होननानै मा बेखौ नोंसोर बृन्दावन सानदों नामा कृष्ण लीला गेलेनो बे मोनसे पुलिस स्टेशनसो सार आं नोंथांखौ आखाइ खबजबनानै खुलुमो दावहारुखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा होदो प्लिज सार अन्नानै दावहारुखौ हगारदो आं दायनिगिरि नङा सार आंखौ अनना हगारदो प्लिज सार नों सिरि था सिखाव खावनानै सिखाव खावग्रा मानसिया मालाबा सिखार लाफेरो रांखिनि मेलखौ दम होलायग्रा बियो गासिबो नंखाय नों सासे पुलिसनि आयेनखौ मानिना सोलिग्रा पुलिस अफिसार नङा नों सासे बर'नि थै सोबग्रा गुन्जेसो बुजिबाय
미니스터जों 비난해 जानाय सैमा आय मा बुंदों नोंहा सैमा साला फानजाराव जोबजानाय दिनै दाउआनो एथ' थिफुदला गोसो जायोब्ला बे उदाङै बिरबायनाय दाउखौ मा खालामनो हायो मिथिगौना नों आये काश्मीरनि आपेल जाखो ना हिमाचलनि आपेल जाखोलै